साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। दिनै नोंथांमोननो बेबायदि सोमोनांथाव मोनबा बाइबेल बोसोन लानानै फैदों, जाय बाइबेल बोसोनखौ नोंथांमोना देहेन खालामोब्ला, जाय बाइबेल बोसोननि बायदि नोंथांमोना सोलियोब्ला मा भुत प्रेतनि बिफा सैताना फैब्लाबो नोंथांमोना गिनांगौ जानाय नङा। दा बेबायदि बाइबेल बोसोनखौ लानानै फैदों, नाथाय बाथ्राया जाहैबाय बे नोंथांनि आखायाव थागोन। नोंथाङा बे बाइबेल बोसोनखौ बेसेबां गोसो होनानै देहेन खालामदों, बेसेबां गोसो होनानै बे बाइबेल सेरिखौहाय बोसोनखौहाय नोंथाङा मानिदों, गोसोआव लादों आरो बेबायदि सोलिदों, बे नोंथांनि आखायाव थागोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि बाथ्राफोरखौहाय जोङो देहेन खालामलांदोनि। भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो माखासे बाथ्राफोरखौ जोङो मोनथिग्रोना लानांगोन। जिहेतु जोङो सावरायनो नागिरदों भुत प्रेतनि मोदायनि बाथ्रा जोङो सावरायनो नागिरदों। दा बे मोदाय एबा भुत प्रेतफोरा बहानिफ्राय फैखो जोङो बेखौ मोनथिग्रोनांगोन। बे बोरैहाय माबायदि बेफोर बाथ्राफोरखौ जोङो रोखा मोनथिग्रोनांगौ। बेखौ मोनथिग्रोबासो जोङो गासै बाथ्राफोरखौ मोजाङै बुजिजोबैनो हागोन। जायखौ जोङो भुत सैतान होननानै बुङो, भुत प्रेत होननानै। बे भुत प्रेत सोदोबा जाहैबाय जेनेरेलि बाहायनाय, नाथाय बाइबेलनि बायदिब्लाथ' थोंजोङैनो सैतान होननानैसो बुंदों। जाय सैताना मानसिफोरखौ सिगियो, जाय सैताना मानसिफोरखौ नस्थ' खालामो, बेखौ जोङो सैतान होननानै बुङो। नाथाय सरासनस्रायै गोबां भाषायाव, गोबां रावाव भुत प्रेत होननानैहायबो बुङो। दा जोङो बैखौ गियो जाहैबाय। जों जेब्ला भुत प्रेत एबा सैतान होननानै जेब्ला बुङो, अब्लाना जोंनि मेलेमाव मोनसेल' बाथ्राया हाबफैयो, बे जाहैबाय सैतान होननाय लोगो लोगोनो गोबां गिथावना, गं गोनां, हाथाइ गोलाव गोलाव, थै ओंखारलायनाय खुगा, मोदोमा गिथावना, बायदिसिना सोमोनांथाव एखेबारे गिथावना होननानै जोङो सैतानखौ सानो। जाय सैताननि मुंखौ जों लाबाय थादों, बे सैताना आवगायाव सैतान जानायनि आवगायावनो सासे आरफसोमोन, इसोरजों लोगोसे थाग्रा, इसोरखौ खुलुमग्रा, इसोरखौ सिबिग्रा आरफसोमोन। नाथाय गावनि दुगानि थाखाय, गावनि घमननि थाखाय आरो इसोरजों समान जानो हास्थायनाय गोसोखौ लानायखाय बियो नारख्लाय हरजादों। बेनि उनावहायसो पृथिबियाव सैतान मुं मख'जादों आरो बियो सैतान जाफैदों। आरो बे लुसिफारजों लोगोसे, बे सैतानजों लोगोसे, बेजों लोगोसे थाफाग्रा गोबां आरफफोरखौबो नारख्लाय हरदों। जाय आरफफोरा दिनै पृथिबियाव थानानै बिसोरनो गोबां मानसिफोरखौ सिगिदों, गोबां मानसिखौ बेमार आजार होदों, बायदि रोखोमनि गाज्रि खामानिखौ बिसोरनो मावबोगासिनो दङ दिनै पृथिबियावहाय। बे सैतानखौनो जोङो जिहेतु मेगनजों नुनो मोना, दा बेयावहाय जेब्ला सावथुनाव जोङो नुयो, फिल्मफोरावहाय नुयो, गोबां गिथावना, मेगन गिदिर गिदिर, मोदोम गिदिर गिदिर, बेबायदि गं गोनां, खुगायाव हाथाइ गोनां, मोदोमफोराव थै गलाबायनाय, बेफोरबायदि गाज्रि गोबां गिथावना महरै दिन्थियो। नाथाय सैताना बेबायदि नङा अनजाग्रा प्रियफोर। सैतानखौ बाइबेलावहाय नुनो मोनदों। बे सैताना गोबां समायनासो, गोबां महर गोसा, गोबां महर गोनां। बे सैताना समायनाथार, समायनाबो जानो हायो बेबायदि। आरो बे सैताननि खामानिफोरानो जाहैबाय इसोरनि मानसिफोरखौ गोजानाव दोननाय, इसोरनि मानसिफोरखौ पापाव खोख्लैनाय। आरो बे सैताना सम सम बेबायदिबो खालामनो हायो, मावनो हायो, गावखौनो इसोरनि मानसि बायदि गावखौ दिन्थिनो हायो। बेयावखायनो बोसोना बेबायदिहाय बुंदों, अनजाग्रा प्रियफोर, बे सैतानखौ जोङो मोनथिनोब्ला, सैताननि महरखौ सिनायनो मोनोब्ला, सैताननि खामानिखौ मोनथिनोब्ला बाइबेलखौ जोङो देहेन खालामनांगोन। मानोना बाइबेलावहायनो बे सैताननि गासैबो डिटेल्सखौ होनानै दोनदों। दा बेयावखायनो जोङो बाइबेल फरायग्रा जानांगौ। बेयावखायनो 2 करन्थिया 11:14 सेरिया ओरैहाय बुंदों, बे सोमोनांनांगौ बाथ्रा नङा, मानोना सैतानाबो गावखौ स्रांनि आरफबादि दिन्थिफ्लानो हागौ। इसोरनि बाख्नायजानाय जाथों। प्रेज द लर्ड। अनजाग्राफोर, बे बाइबेल सिरिया जोंखौ माखौ मोनथिहोदों? जों जिहेतु सैतानखौ गोबां रोखोमनि महर होनानै लायो, सैतानखौ बुंबाय थायो जे सैताना बेबायदि गं गोनां, हाथाइ गोनां, बायदिसिना गिथावना महरनि होननानै। नाथाय बेयाव मा बुंदों? अनजाग्रा प्रियफोर, बोसोना जोंखौ मा फोरोंदों? जे सैताना स्रांनि आरफबादिबो दिन्थिफ्लानो हागौ। डेट मिन्स गोबां समायनाबो जानो हागौ, समायना जाफैनो हागौ। मानोना जोङो मोनथिगौ इसोरनि रायजोनि साफ्रोमबो बेक्तिफोरा, साफ्रोमबो आरफफोरा, सोरगो रायजोआ गोबां समायना। आरो बेबायदिनो सैतानाबो जानानै जोंखौहाय बुरखायफैनो हागौ। सैताना गोबां समायना, सैताना गोबां महर लानानै सोलायनानै फैयो। नाथाय मोनसेल' बाथ्राया जाहैबाय मा? जोङो सैतानखौ नुनो मोना। हयथ' बेखिनियावनो गोबां मानसिफोरहा सोंलु जानो हागौ, सैताना जुदि एसेबां गाज्रि खामानि मावोब्ला बे सैतानखौ इसोरा मानो सोरजिखो होननानै गोबां मानसिफोरनि गोसोआवहाय सोंलु फैगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे सैथो सोंलु नङा। अनजाग्राफ्राबो, इसोरा माब्लाबाबो सैतानखौ सोरजियाखै। इसोरा आरफसौ लुसिफारखौसो सोरजिदोंमोन। नाथाय बे लुसिफारासो गावनो सैतान जादों। जिहेतु बे सैतानानो इसोरनि अपोजिटआव खामानि मावो, इसोरनि मानसिफोरखौहाय बुरखायो एबा इसोरनि खामानिखौ गाज्रि मोनो। दा बेयावखायनो सैताना
इसोरनि मानसिफोरखौ एटेक खालामो। बेखिनियावनो माखासेफोरा सोंलु खालामनो हागौ, इसोरा मानो बेबायदि एलाउ खालामखो जे मानसिफोरनि सायाव सैतानखौ खामानि मावनो थाखायलाय होननानै गोबाङा साननो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, खोथाया जाहैबाय मा, इसोरा मानसिफोरनो उदांस्रि गोसोखौ होनानै दोनदों। जोङो बबे लामाजों थाबायनो, मोजांजों थाबायनो ना गाज्रिजों थाबायनो, इसोरा जोंनो मोनसे उदांस्रिखौ होदों आरो बै उदांस्रियावहायनो सैतानाबो खामानि मावो, सैतानाबो गावनिथिं लांनो हास्थायो। जोंनो थाखाय फ्रि उइल होबाय, जोङो बबे लामाजों थाबायनो, सैताननि लामाजों थाबायनो ना इसोरनि लामाजों थाबायनो। इसोरा माब्लाबाबो गावनि फोथायारिफोरखौ खाख्रबनानै दोना। बियो जोंनो लागै उदांस्रि गोसोखौ होयो। नैथि बोसोन फरायनो हास्थायदों 2 पिटर 5:8 आरो 9 सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंह बादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नायगिरबायो। फोथायनायाव गोगोम जा आरो सैताननि जेङाव गसं, मानोना नोंसोरो मिथिगौ फोथायग्रा बिदा फंबायफ्रा जेरावबो नोंसोर बादिनो सैनांगोन। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय ख्रिस्टियानफोर, बावहाय सैतानखौ सिंह होननानै सिंहजोंहाय रुजुदों, सिंहनि गोहोजों समान खालामदों। प्रियफोर, सैताना बेबायदि सुबिदा नागिरदों। बे सुबिदाया जाहैबाय, जेरै मासे उखैनाय सिंहआ जेरैहाय आदारनि थाखाय मैफोरखौ जेरै जमनानै थायो, थिग बेबायदिनो सिंह बादिनो सैतानाबो जोंखौ फोथायारिफोरखौ जमनानै दङ। बबेयावहाय एटेक खालामनो मोनगोन, बबे साइडनिफ्राय एटेक खालामनो हागोन, आरो बिनि थांखिया जाहैबाय बेनो जे लोरबांथिखौ टारगेट खालामनानै बियो फोथायारिफोरखौ एटेक खालामो। सासे ख्रिस्टियान फोथायारिया बबेयाव उइक जानानै दङ, लोरबां जानानै दङ, बेखौहाय सैताना सानफ्रोमबो नागिरो। सासे सेंग्रा सिख्लाया जुदि जौ लोंनायाव लोरबां दङब्ला बेखौ जौ लोंहोनोनो हास्थायगोन। जुदि ख्रिस्टियान जानानै आर'ज खालामनो बायोब्ला आर'ज खालामनो बानायखौनो होगोन, आरो बाइबेल फरायनो बानाय गोसो दङब्ला बाइबेल फरायनाय गैयै खालामगोन। गिर्जायाव थांनो बाग्राब्ला बेखौ गिर्जायाव थांहोनायखौनो बाद होगोन। बेबायदिनो सैताना एटेक खालामो। सासे ख्रिस्टियाननि पार्सनेल व्यक्तिगत जिउआवहाय केरेक्टारा माबायदि, बबे केरेक्टारा लोरबांथि, बै लोरबांथिखौनो बियो हास्थायो आरो बेयावनो बियो खामानिखौ मावो। दा बेयावखायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, जेसायानि 47:10, गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन, औ आङो नोंखौ सहाय होगोन, औ आङो गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन। प्रेज द लर्ड। जोंहा गोबां समाव गोबां बिसयाव जोंहा गिनाय थायो। गोबां बिसयाव गिनाय थानायखायनो सैताना बे गिनायावनो खामानि मावो। नाथाय इसोरा जोंखौ बुंदों जे गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन। बे इसोरा जोंखौ जर गोरा खालामो आरो जोंनि नांगौफोरखौ बियो सुफुङो। आरो जोङो गोबां समाव गावनि गोनांथिनि थाखायनो जोङो जिंगासियो आरो बे जिंगासिनायावनो सैताना एटेक खालामो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जों माब्ला सैतानखौ गियो? सैतानखौ गिनाया जाहैबाय जेब्ला जोंहा इसोरनि सायाव जिथु फोथायनाय दङ, बे फोथायनाया लोरबांथि जायो एबा लोरबां जानानै थायो, अब्लानो गोबां मानसिफोरा सैतानखौ गियो जाहैबाय। बहाबा हरनि समाव, बहाबा उन्दुनाय समाव, बहाबा बेरायनाय समाव, बायदि समफोराव जोङो गियो जे सैताना बेबायदि महरनि, बेबायदि खामानि मावग्रा बायदिसिना बेफोर बाथ्राफोरखौ गोसोआव फैयो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ थुलुंगा होदों जे इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनाय, इसोरनि सायाव गोग्गोमै थानाय, जेब्ला जोङो इसोरनि सायाव गोग्गोमै थागोन, इसोरजों फोथायनानै थागोन, इसोरनि बुंनाय बायदि जेब्ला सोलिगोन, अब्लाना जोंहा गिनांगौनि बाथ्रा जेबो गैया। जोंनिफ्राय बै सैतानखौ गिनाय गोसोआबो गोजान जालांगोन। मानोना जोंहा इसोरनि सायाव फोथायनाय दङ। इसोरनि सायाव फोथायनाय थाग्रा व्यक्तिफोरा बे सैतानखौ लानानै गिनाया फैया। बेयावखायनो ओरैहाय बुंदों, गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जबर गोरा खालामगोन, औ आङो नोंखौ सहाय होगोन, औ आङो गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन होननानै इसोरा प्रमिस प्रतिज्ञा खालामदों। दिनै जोंखौ सोर सैताननि आखाइनिफ्राय रैखा खालामगोन? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ सैताननि आखाइनिफ्राय, बे इसोरा जोंखौ सैताननि आखाइनिफ्राय रैखाथि होगोन। जाय मानसिया इसोरनि सायाव, जिसु ख्रिस्ट'नि सायाव फोथायनाय दङ, बेखौहाय सैताना एटेक खालामनो हाया, सैताना नस्थ' खालामनो हाया। मानोना बे जिसु ख्रिस्ट'आनो साफ्रोम फोथायारिफोरखौ रैखाथि होयो। जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो, जिसु ख्रिस्ट'नि सायाव फोथायनायखौ लाखियो, दोनो, अब्लाना बै गोथार जिउआनो बे साफ्रोमबो व्यक्तिफोरखौ प्रटेक्ट खालामबाय थायो, हमथानानै दोनबाय थायो आरो सहाय होयो। जाय व्यक्तिफोरनियाव गोथार आत्माया गैया, गोथार जिउखौनो मोननो हायाखै, बै व्यक्तिनियावसो सैताना खामानि मावगोन। जाय व्यक्तिनियाव गोथार जिउआ दङ, जिसु ख्रिस्ट'नि जिउआ दङ, बै
जिसु ख्रिस्ट'नि जिउआ थानायाव सैताना बोरै खामानि मावनो, सैताना बोरैहाय हाबनो एबा सैताना बोरै सिगिनो, अनजाग्रा प्रियफोर जों बे बाथ्राखौ मोनथिनांगोन। जाय मानसिफोरा गावखौ ख्रिस्टियान होननानै बुङो, नाथाय जिसु ख्रिस्ट'नि गोथार जिउखौ खामानि मावनो एलाउडखौनो होआखै, गोथार जिउखौ पारमिसनखौनो होआखै, गोथार जिउनि बायदि सोलियाखै, अब्लाथ' सैताना एटेक खालामखागोन, सैताना नस्थ' खालामनो नाजागोन। दा बेयावखाय जाय बेक्तिनियाव गोथार जिउआ खामानि मावगासिनो दङ, गोथार जिउआ एक्टिभ जानानै दङ, गोथार जिउनि बायदि सोलिगासिनो दङ, बिथांमोनजों सैताना माब्लाबाबो एटेक खालामनो हानाय नङा, बिथांमोनखौ सैताना माब्लाबाबो नस्थ' खालामनो हानाय नङा। ब्रैथि बाइबेल सिरि फरायनो हास्थायदों बे जाहैबाय जाकब 4:12 सिरि। बेनिखायनो इसोरनि सिङाव था, सैताननि जेंआ गोगोमै गसं, अब्लानो सैताना नोंनिफ्राय खारलांगोन। प्रेज द लर्ड। जाय सैतानखौ जोङो गोबां गियो, जाय सैताननि बिसय जों गोबां रायज्लायो आरो सैताननिफ्राय खारनो नागिरो, मानसिफोरा गोबां आइडियाफोर बहाबा नागिरनो हागौ, जेन माबा मोनसे मबाइलाव माबा मोनसे गेम गेलेनाय आइडियाफोरखौ नागिरनानैहाय सैताननिफ्राय खारनो नागिरनाय बायदि खारनो नागिरनो हागौ। नाथाय इसोरनि बाक्यआ जोंखौ स्पष्ट फोरोंदों सैताननिफ्राय जों बोरैहाय खारनो हागौ, सैताननि एटेकनिफ्राय जों गावखौ बोरै हमथानो हागौ, बेनि रोखा जाकबनि 4:12 सिरिया जोंनो बुंखादों। बे बाथ्रायानो जाहैबाय इसोरनि सिङाव थानाय, इसोरनि सिङाव थाब्लानो सैताना खारनो गोनां जागोन, सैताना गोजान जागोन। बे बाथ्राखौ जोंनो रोखायै मोनथिहोदों। जों बायदि रोखोमनि आलादा रोखोमनि नागिरब्लाबो, आलादा रोखोमनि खामानि मावनो नागिरब्लाबो, बायदि रोखोमनि जोङो बहाबा मुलि जाब्लाबो, माबा मोनसे ताबिज गानब्लाबो बेफोरजों जानाय नङा। सैताना बेजों खारनाय नङा। सैताना खारो इसोरनि सिङाव थायोब्लासो। सासे बेक्ति फोथायारिया इसोरनि बायदि सोलियोब्ला, इसोरजों लोगोसे थायोब्ला, नांथाबनानै थायोब्ला सैताना गावनो खारगोन। नाथाय गोबां समाव जोङो बेबायदि सानो जे आं ताबिज गानोब्ला सैताना खारगोन, आङो माबा मोनसे मुलि जायोब्ला सैताना खारगोन होननानै गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि खामानि मावो। नाथाय बेजों जानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, जों बे बाक्यनि गेजेरजों मोनथिनो हादों जे सैताना माब्ला खारगोन, इसोरजों नांथाबना थायोब्ला। बाथि एबा जोबथा बाइबेल बोसोन फरायना होनो हास्थायदों बे जाहैबाय 1 जन 4:4 सिरि। आंनि बिसाफोर, नोंसोरो नंखाय नाबिफोरखौ फेजेनबाय, मानोना नोंसोरनियाव थानाय जिउआ संसारनि जिउनिख्रुइ बोलोग्रासिन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, इसोरनि बाक्यआ स्पष्ट बेयाव बाहायबो जोंनो स्पष्ट खालामदों। बे जाहैबाय साफ्रोमबो बेक्तिनो जोंनो लागै इसोरा जोंनो गिख' जिउखौ होआखै, जोंनो मोनसे बोलोग्रा जिउखौ होदों। सैतानखौ गिनानै थानांगौनि बाथ्रा गैया। नाथाय जोंहा जोंनि मावनांगौ जिथु खामानि दङ, इसोरखौ खुलुमनाय, सिबिनाय, बाइबेल फरायनाय, आर'ज खालामनाय, गिर्जायाव थांनाय, दशमबाग होनाय, दान होनाय, इसोरखौ दाव खालामनाय, इसोरनि बोसोन बायदि सोलिनाय, इसोरखौ मानिनाय, बेफोर गासैबो जोंजों लोगोसे थानांगोन। जोंहा सैतानखौ गिनांगौनि बाथ्रा गैया, नाथाय इसोरखौसो जोङो गिनांगौ। जाय इसोरा मोदोम आरो आत्माखौ नस्थ' खालामजोबनो, फोजोबस्रांनो हायो, बुथारनो हायो, सिथारनो हायो, बे इसोरखौसो जोङो गिनांगौ। सैताना जोंखौ जेबो खालामनो हाया। सैताना जोंखौ सिगिनो हास्थायनो हागौ, सैताना जोंखौ नस्थ' खालामनो हास्थायनो हागौ, नाथाय सैतानजों दावहा नांनो थाखाय इसोरा जोंनो लागै मोनसे बोलोग्रा जिउखौ होदों। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो आइडिया आरो बाथ्राखौ गोसोखांनो हादों आरो सोलोंनो हादों आरो लोगोसे बोलोखौ मोन्दों होननानै आङो फोथायदों। जों गोबां समावहायनो सैताननि बिसय गोबां बाथ्राफोरखौ खोनायो। दरजा नारग्रा सैताननो, मानसिखौ सिगिग्रा सैताननो, लामायाव नुजाग्रा सैताननो, आलादा गोबां रोखोमनि सैतानफोरनि बाथ्राफोरखौ जों खोनायो। नाथाय जोंहा गिनांगौनि बाथ्रा गैया। अनजाग्रा प्रियफोर, दा नोंथांमोननो आङो जि बाइबेल सिरिफोरखौ होबाय, दिन्थिबाय, नोंथांमोना देहेन खालामदो। नोंथांमोननि सायाव दङ। नोंथाङा जेब्ला बे बाइबेल सिरिखौ देहेन खालामगोन, बे बाइबेल सिरि बायदि सोलिगोन, अब्लाना नोंथांमोना गावनो बोलो मोनगोन। दे अब्ला प्रियफोर, दिनै बेसेयावनो दोनथ'बाय, बिदाय लानो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। जोबनायाव बयनिसिमबो प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय।